17 বছর পাবলিकखौ थगायनानै जानायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाबाय होनना बुंदों। गल ब्लादार अपारेशन जादोंमोन। बे गल ब्लादार अपारेशन जानायनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना ओरैबायदि गाज्रि धरननि सासे व्यक्तिखौ बिसोरो आघात होदों। बिराद निन्दा होथावथाव बाथ्रा। सोरबा मानसिया बेमारबो जानो हागौ, सोरबा लोमजानोबो हागौ। हे बुलिते मोनसे निउज पर्टाला बे रोखोम थार्ड क्लास मनोभाबजों बेबादि निउजखौ प्रचार खालामनाङा। गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोला बिथांमोननि एगेन्स्टै मानहानि गसरखौ जों कर्टआव होसिगोन। आं गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गाहाय नेतायारि जानानै जोंनि बड'लेण्डनि साफ्रोमबो निउज पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आं दिनै बिसेसकै मोनसे बाथ्राखौ प्रतिक्रिया होनो थाखाय दिनै आं बे निउज पर्टेलखौ बानायनो सानदों। बाथ्राया जाहैबाय मैयासो ओंखारनाय बड'लेण्ड बुब्लि मुंनि निउज पर्टेलनि बिगोमाफ्रा, निउज राइटारफ्रा, लिरग्राफ्रा देशआव एसे अराजक खोथा जागासिनो दं। जोंनो मोनदों खिन्थु जोंनि बे जायगायाव जाहाथे खुनु मिसआन्डारस्टेन्डिं जाया, अशान्ति जाया। ओमफ्राय जोङो दा पाकिस्तानजों जेखौ जानानै दं बेनि थाखाय जोंबो बयबो एलार्ट थानांगौ। जोंनि दस्रा हादोरजों जे जुद्ध जागासिनो दं, जों गोसो गोरबोयै जोंनि हादोरखौ मदद होनो बा जोंनि रायजोखौ मदद होनो बयबो रेडि थानांगौ। सासे व्यक्तिखौ बिसोरो आघात होदों। बिथांमोना बुंदों जे 17 बोसोर पाब्लिकखौ थगायनानै जानायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाबाय होनना बुंदों। बिराद निन्दा होथावथाव बाथ्रा। सोरबा मानसिया बेमारबो जानो हागौ, सोरबा लोमजानोबो हागौ। हे बुलिते मोनसे निउज पर्टाला बे रोखोम थार्ड क्लास मनोभाबजों बेबादि निउजखौ प्रचार खालामनाङा। दिनैहाय जों बिटिसि ओनसोलाव बड'लेण्ड एरियायावहाय जाखिनि सुजुग सुबिदा मोनदों, बिथां सन्मानिय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननायाव बिपिएफ दला सरकार दानानै जाखिनि जोंनो रायजो राजाफोरनि गोहोम खोख्लैलांबाय, जानो सुजुग सुबिदा होलांबाय, रावबो सरकारा बेबायदि होफैनो हायाखै। बिथाङा सासे महान व्यक्ति। बेबायदि व्यक्तिनि बिरुद्धे बेबायदि जानला मोनला निउस होनायखौ जोङो धिक्कार होयो आरो बिथांमोनखौ सोंखारियो। बिथांमोना जाहाथे माब्लाबाबो जायखि व्यक्तियानो जाया होननानै सोरनिबा व्यक्तिगत बेमार जानायखौ बबेबा मोनसे राजनितिजों जड़ित खालामना बुंनाया बे मोनसे नाजावथाव नङा, बे ग्रहणयोग्य नङा, बे मानबतायाव गोग्लैया। बिथांमोना खर'आनो जिर' नामा, बिथांमोना मोजां सोलोंनाया मोजां। आरो जों दिनै गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोला बिथांमोननि एगेन्स्टै मानहानि गसरखौ जों कर्टआव होसिगोन। बिथांमोना क्षमा बिदोंब्लाबो जों बेखौ मिथिया। जों क्षमा बिनायखौ जों मानिया। जोङो जिखुनु प्रकारेबाबो बिथांमोना शिक्षा मोननायनि जोङो कर्टआव जों मानहानि गसरखौ होनाय जासिगोन। गोजोन्थों।